Madam, apa nama kita? Sisi वो खराब है ना ताका 없어 또 가야 돼 먹어 얘네 Pas ni ko phung jang ko iklo pi thana isa tibil bera jamu dan ge ham na ngi langsung hata ge chung jiri ko ge kiri khali thana nung ke bok class pore eto or nung de poila thaino pas ni ge chung bi jang na chini bo chiri khata nang romo thoa nang romo thitio ro de phasisa totra bodori kha phelo de nge bot thoi maka mana thumaka romo thoya na no wala jag rok de tong hostel hostel warden rok bai hun jage na norani warden ni mong tamo gas bot jong ma school to tong na ko ge tene ta tong dong event to pai jak le chini simi tong ji se ne heba bo ba se libe ni sab tong bo kagos mana kagos jelas kinen thang ta ma sini song suggest ka jong ka student organization TSU ni mong ta khana khana jong ta khabar ma ka khabar no na na ta mo problem abona te laro just kisha box khana ni ke tabo kuthite te khai apna bini nong ni bar kha khai ka khai na আজকের মধ্যে ঘটনা তো হচ্ছে जों किसा सिगां खबर मानखा जे हस्टेलाव रिचा देबरमा मंगै क्लास 11 गार्ल्स बयजों स्कुलाव पढियो बिनि लांमा चमानि जों कायसा कक्तमा नाहारमानि बा मानमानि तामनि बागै बथैका आपनो डिटेल्स जों TSU नि अंगै तिनि किसा सोंनानै फैका जों हस्टेल वार्डेन बाय बा ताबो बहुतो गोथैति खायाखा बिनि लुखुंनि बाराराना नासि दङ एरा जेहेतु इनक्वायरि हयतो जोंबो आसे hostel warden bo ব্যস্ততা tong to जों बुबायते कक साइमानलिया फेकबा बिनि लगे जे तंनाय स्टुडेन्ट रक बाय बरबाय कक साइ जों जेता साइमानखा जे बो दिफरा जेरास खायना बागै फातारा नखर माने आबनि आगलो जेरास खाय माने आगलो खायै मोबाइल फोन कक सावै तंग माने आगलो आजों सारि तुगै थाङै बिनि रुमो थाङै जे सुइसाइड खाय माने जे 5टा 8 रग आपलो 5टा 8 जरातै न कक साइ तंग माने छ बिनि परे 5टा 18 जरानो बो सुइसाइड खायथानो बिनि लांमा तंगै तंग बिका जों रुमि मानो ताबते इनक्वायरि चलै तंग इनक्वायरि परसे जों ताबा डिटेल काहामके साइ माननाय तो आबहाय सुइसाइड जागा होय तो आबा अत्यंत दुर्भाग्येर विषय तिनि बिआर आम्बेडकर हस्टेल सिमिया आबनि आगोबो जों आनंद महिनी हस्टेल नुखा आबहाय गोबां आगरतलानि हस्टेल रग नुगै दङ काबा टोटली आं साना थांके जे ट्राइबेल वेलफेयारनि डिपार्टमेन्टनि हयतो जे हस्टेलाव नायजाबै दङ ओ हस्टेल जे सठिकभावे जे हस्टेल वार्डेन करै ओ हस्टेल वार्डेननि जे नायखंनाय करिनि बायसे जों डिमान्ड खालायदों माने बरंनि जे सठिकभावे जे बर नायजुमै दं जेने बागैनो तिनि आबहाय गठनरा हय दं तार तिनि ओ आम्बेडकर कायसा हस्टेलनि गठननाया आबनि सिगांबो गोबां माव जागा अंखा तो अङै थाङो द सुइसाइड अङैनो थाङो बिरफोर तामनि बागै थै ताम अंखा एक्जेक्ट रिजन जों रुतै माया इमो सेम केस अंनाय लं ट्राइबेलनि हायासो हाकसालनि एरियानि फायै आगरतलाबो तामनि बाय फायका बिदि बुमा बुफाबो तामनि बाय रहरका परिथक साबनि दायित्व दं हस्टेल वार्डेननि दायित्व दं गभर्नमेन्टनि दायित्व दं ट्राइबेल वेलफेयारनि दायित्व दं पर अब ठीकखे नायसों जे जुदि तिनि नायसोंब्ला आति गठन अंगला खामो तो जों आबनो बार TSU रो डिमान्ड खालायदों माने हस्टेल वार्डेन निउ खालायदि तो खालायजायगिया जेटा आबनि रिजन जोंबो सायमिया जों नायनाय जों तो एज ए स्टुडेन्ट अर्गानाइजेशन जे तिनि खरकसा मनायसना याकारि थांका तामनि बागै थांका जेहेतु इटा तदन्त हय दङ सुष्ट तदन्त अंथ तदन्त अंगमानि परे ताम रिजन अब जों जत सायमानने जों सायमानखे जोंबो आबनि परे जों आबनो दैते बरि एक्टिभिजन खालाय हस्टेल रग हंगेले अबाहाय मोबाइल एलाउ रक्तले तो दैनानि नायदि अब तो डिपेन्ड खालायो जार हस्टेलनि जार नियम কিছু हस्टेल एलाउ खालायो जेमन प्राइवेट हस्टेल কিছু गभर्नमेंट हस्टेल दङ जे जागा खालाया बा खालायरियो तब तो डिपेन्ड खालायो बरनि हस्टेलनि नियम अनुसार बरक तब एलाउ दे खालायरि ना खालायरिया तब सायमिया नरक सायमानो कोरोनानि परे ऑनलाइन क्लास नि कायसा ट्रेंडिंग चली थांका स्मार्टफोन सारा ऑनलाइन क्लास अंगिया तो आबो कायसा आउ जरानि सिम तब स्मार्टफोन बो मैंडेटरी होई थांका जत तुई दङ ऑनलाइन मांग से तब मैक्सिमम टाइम बो क्लास होई दङ
so maybe যদি হোস্টেলত যদি মোবাইল তুইখে আবো কাছে রিজন নয় মানুষ নাই খাখাই हिमालय जों दिनै आसामसा कायसा इनफरमेशन मांखा आगोलिनि खोथारन कायसा हस्टेल तमानि डाक्टर बिआर आम्बेडकरनि मुंखै अ हस्टेलाव चिनि तिप्रासा स्टुडेन्टस लाइक एससी स्टुडेन्ट बतङै परिमानि जों जे खानामानि अराव चिनि तिप्रासा स्टुडेन्ट 113 जन एसटी स्टुडेन्ट दंमोन जों गखन माखा खेबा खरकसा स्टुडेन्ट मानाय चिन माय खरकसा क्लास 11 परि तमानि बतिनियाव जागाव हस्टेलाव सुसाइड थेके हानि जों गखन मानमानि ब क्लास 11 परि तंगो एक्चुअली हस्टेल को जोंनि एग्जाम पाइजा स्कुल बखरै खेबा ब स्कुल ड्रेस कानि न हस्टेलनि नखरका फाताराव थांमानि बिनि आधार कार्ड लिंक खायना हानै हस्टेलनि ब फातानि हस्टेलाव ब किफिलका 3टा 5 डिग्रीआव ब हस्टेल किफिलका ना किफिल मानि यागलो ब बिनि रुमया बते केसा रुमाव थाङै ब सुसाइड खायका ओंखाय जों अ जागाव जोंनि गोबांमा डिपार्टमेन्टनि बरक दंमानि बरक बाय अ जागा बरक सीसीटीवी चेक खालायका ओंखाय जों बं लगि दङ सीसीटीवी नायलेखा ओंखाय आ जागानि उजाखा जे ब जे रुमा हाबका कायसा दखैतलाङै रुमा हामानि ओंखाय आरुनते ब दखैतलाङै हाबका हामानि पर दिसा नखरै दिसा हाबकाय परताय नखरलिया एपरे अरन स्टुडेन्टस थाङै बन खाजिजाक मांखा हानि जों खोनाव ओंखाय एपरे अरनि वार्डेन सं उंखौ पुलिस स्टेशनाव इनफर्म खायका खालायका अखंगा ओंखाय हस्टेल कायसा प्रथमा आगोलि हाय खोथार हस्टेल कायसा चलित आ जागाव प्राय 213 हाय स्टुडेन्टस अ जागा परित माने हस्टेल वार्डेननि फुल रेसपन्सिबिलिटी अम बिनि निजिनि बसा हानि बरन निजिनि बसाना नायतिन बंनो नायनानि दरकार गभर्नमेन्ट फासिंति बुति फेसिलिटी मान मान्याबो बरक जदि गभर्नमेन्ट फासिंति कोनो फेसिलिटी जदि बंनि असुबिदा दंखा बर गभर्नमेन्ट रिपोर्ट नान दरकार फियाबा जों तिनर हाय जों जानुखा हस्टेल सुपानि फुल्ली गाफुलति दङ जागाव स्टुडेन्ट संनो गाहामकाय तिजुन ब स्टुडेन्ट यागो मोबाइल तंग करे ब स्टुडेन्ट डिप्रेशन क्लाइ तंग जेदि स्टुडेन्ट डिप्रेशन क्लाइ तंगा बनो आसुरि बुजिरि वे ताम प्रॉब्लेम तंग खानानि बिनि दरकार तमानि ताम हिंगा स्टुडेन्ट खरकसानि लांमा चका मानना जों तिनि हानि आथुकिरि खरसा कमा हाय मातम ताम हिमाल जों साइमनु तिनि आगुलि हाय अ जागाव गोबां मा तिनि स्टुडेन्टस बुमा बुफाबाय हासाल दङ परना फाइजाव अमा हाय परना हायमा जराव जों गोबां मा बाक्सा लांमा चमानि जों ककमान अमा हाय घटना अम हाय आगुलि हाय एरियाव घटना नि थांगा सो अम जों आं तिनि अर्गनाइजेसन फासिंति अमनो तिनि स्टुडेन्टस संना मेसेज नामो जों आगुलि बा गोबां मा जागाव हस्टेल दङ परना थाङो बुमा बुफाय जों हासाल थाङै माफानि माया माफानि याकनि चामुनो जों मा चाया गारि जों तङै चाय परि तंजावबा तिनि इमां जोंनो तिनि मा फाताङै हस्टेल दङ परना रहर जोंनो बरक दिहनै तिनि थिनांनो जाति इस्लाम दिहनै दफानि आइतर मां दिहनै जोंनो सना रहर माबा जों परना थाङो गाहाम कयका परिवै तिनि माफानि मुंनो कुसुक सागाति सावनो जे सोसाइटिनि मुंनो कुसुक सागाति सावनो हने खाव पुजो दङ परनांथुन ताइ आं अम कबनामो जों तिनि हस्टेलनि अथरिटि न जे अम हाय घटना अ हस्टेल ओंनि थांगा जे बिसकांसालाव अम हाय घटना तांथुन ते हस्टेल सुपार नियो जा गाफुलति दङ डिपार्टमेन्ट अम इनभेस्टिगेट खायै प्रयोजने हस्टेल सुपानो अरनि सासन खायनानि दरकारनि आं जों थाखो खामानिखौ आठथासो संबोगासिनो ससियेल मिडिया नुखा एरपरे जों खबर माने फायगा चिनि बुकु खरकसा क्लास 11 परि दङ गार्ल्स पुजुंग और बिआर आम्बेडकर हस्टेल गभर्नमेन्ट हस्टेल दङ आठथासो ब कत सरoi चिनि ककबरक सयबाय कत सरoi ब खैगा हनै जों नुगै और नायनानै फायगा दाबो ब बिनि गोथै तिख्लाय जायाखौ बिनि गार्जियन याखा बिनि बिमाखौ फाय दङ सकपायाखौ आबनि बागै जोंबो और बाद बाकी स्टुडेन्ट दंनाय रखनो सिंका बरबो मुंसा साइमानिया तिनि स्कुलाव थांगै आखय ब क्लास रखायाखौ फायखौ फायपानो ब केबो बाय मुंसा मानि करे वालाय सुगलाय मानि बकरै थांगै आटकायसा ब बाहाय लामा हिंगा केबो साइमानिया ताबु मुआ बहाजों फायथों जों बा अबनो खा खामै जों नायनानै हिनि मा फायगा डिटेल्स साइमानानि बागै ताखानो साइमायाखौ डिटेल ब बाहाय गतना अपने बागे जों कथैबो नुगियाखौ जेहेतु मुआ बहा फायाखौ पुलिस रक बाहायनो कथैनो दाक्सिक जरा फलगिया गाबनि बागे नायग्रानो पुलिस फायगा माने मुआ बहा कोनि गार्जियन फायगा ताम